हेलौ लोगोफोर आंनि बे बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर नोंथांनावबो जुदि वाइटि स्टुडिय'आव एफोरबायदि नटिफिकेशन फैदोंब्ला नोंथाङा बिनि मिनिंआ मा बिनि डिटेलै आं नोंथांमोननो खिन्थागोन। गोबांनावनो बेफोरबायदि नटिफिकेशन फैदों जेरावनोखि लिरदों इउ आर गेटिं क्रिएटर नटिफिकेशंस इन टू प्लेसेस यूट्यूब एंड स्टूडियो टार्न देम अफ इन द यूट्यूब एप। बेखौ मोजाङै बुजिना लाग्रो लोगोफोर। मानो होनबा जों गोबाङानो यूट्यूबारा मा खालामो जों वाइटि स्टुडिय'खौ जोङो यूज खालामो। ओमफ्राय गोबां आपडेट गोबां बेफोरबायदिनो माने फैगासिनो थायो बिनि सोमोन्दै आं भिडिअ खालामबोबाय थायो नङा होमबा। आरो बिनि सिगां नोंथांमोनावबो बेफोरबायदि नटिफिकेशन फैदों जानो हागौ। बिनि मानि थाखाय बेयो फैदों आरो नोंथाङा बेखौ माब्रैहाय बे नटिफिकेशनखौ अफ खालामनाया मोजां जागोन ना नट नाउ खालामनांगोन बिनि डिटेलै आं नोंथांमोननो खिन्थानि एसे एक्सप्लेन खालामनानै। जेरै हमनानै ला बेफोरबायदि नटिफिकेशन फैदोंबा नोंथाङा जेबो गिनो नाङा, जेबो प्रब्लेम नङा बियो। आं नोंथांमोननो खिन्थागोन बे मानि थाखाय फैदों। जेनेबा नोंथाङा वाइटि स्टुडिय'आव नटिफिकेशन जिथु कमेन्ट्स माने साबस्क्राइबार बा जिथु भिउवार्सफ्रा अडियेन्सआ जिथु कमेन्ट्स हरनानै जोङो बेफोरबायदि जों कमेन्ट सेक्सनाव मा नटिफिकेशनाव क्लिक खालामो। ओमफ्राय बे कमेन्ट्सखौ जोङो रिड खालामनायनि उनावबो बे कमेन्ट्सआ बे नैबे कमेन्ट्स सेक्सनाव माने नटिफिकेशनाव माने बेयो गोमोरा बिनिफ्राय। जेरै बेयाव दा 30 दंना, बे 30आनो थाबाय थायो। ओमफ्राय बारायबाय थायो, जायनो कमेन्ट हरो बे 31 जागोन। ओमफ्राय आङो कमेन्ट्सखौ रिड खालामब्लाबो माने बे कमेन्ट्सआ बिनिफ्राय रिमुभ जाया, माने हाइड जाया। अके, नैबे गाहायाव कमेन्ट्स दङ, बे कमेन्ट्सआव आङो क्लिक खालामब्लाबो बेयाव माने फ्रेश माने जिथु रिसेन्टलि कमेन्ट खालामनाय बेखौबो बेयाव नुवा। अब्ला बेयो मानि थाखाय होनदों, बेयाव मा होनदों जोङो माने मोननै जायगायाव जोंना कमेन्ट्सआ श' जादों। जेनेबा इउटुब एप्लिकेशनावबो नोंथांनि कमेन्ट्सआ श' जादों आरो वाइटि स्टुडिय'आवबो नोंथांनि कमेन्ट्सआ बे कमेन्ट्सआनो श' जायो। माने मोननैनिफ्राय मोनसे अफ खालामनो थिनदों नोंथाङा। माने जों बेखौ बोरै अफ खालामगोन बेखौ आं बे भिडिअनि गेजेरजों आं खिन्थागोन। माने बुजिदोंना लोगोफोर, जोङो जोंनि कमेन्ट्स माने भिउवार्सफ्रा जोंखौ माने नोंथांखौ कमेन्ट्स हरोब्ला माने मोननै प्लेसाव बे कमेन्ट्सआ श' जायो। इउटुबावबो बे कमेन्ट्सआनो थांगोन आरो वाइटि स्टुडिय'आवबो। जों बांसिनानो वाइटि स्टुडिय' एप्लिकेशनावसो जों बांसिनानो एनालिटिक्स चेक खालामथावथावै जों कमेन्ट्सखौबो बेयावनो नायो, बेयावनो रिप्लाइ खालामो। थिग बेफोरबायदि इउटुबाव जोङो नाया। इउटुबाव नायोब्ला बियो रिमुभ जागोन। इउटुबाव कमेन्ट्सखौ जोङो रिप्लाइ हरोबा रिड खालामोब्ला बिनि कमेन्ट्सखौ जों नायोब्ला बिनिफ्राय बियो नैबे नटिफिकेशननिफ्राय बियो रिड जाखांनाय देखायगोन, माने बिनिफ्राय खमायगोन आरोखि। ओमफ्राय कमेन्ट सेक्सनाव बियो बे कमेन्ट्सआव क्लिक खालामबा बे कमेन्ट्सआवनो थागोन। बाट बे नटिफिकेशननिफ्राय बेयो जेनेबा 30 दंना, आं इउटुब एप्लिकेशनाव आं कमेन्ट्सखौ नायोब्ला रिड खालामोब्ला बे 30निफ्राय माने खम जालांगोन माने गोमोरलांगोन आरोखि। थिग बिनि थाखायनो जोङो मा खालामनांगौ, जोङो मोनसे एप्लिकेशन इउटुबाव जोङो थांनानै मोनसे सेटिं खालामना लानांगोन, बेयाव अफ खालामना लानांगोन बा सेटिं खालामनांगोन। बेखौ आं दा भिडिअनि गेजेरजों खिन्थागासिनो। अब्ला नोंथाङा मिथिबाय जे बे नटिफिकेशना मानि थाखाय फैयो। माने मोननै जायगायाव जोंनि कमेन्ट्सआ श' जायो, इउटुबावबो आरो बेयावबो। इउटुबाव जि कमेन्ट्स हरदों वाइटि स्टुडिय'आवबो बिदिनो जायो। ओमफ्राय बेनिखायनो बेयाव बुंदों इउटुबा जे नोंथाङा इउटुबाव थांनानै बेखौ अफ खालामनानै ला, टार्न अफ खालामनानै ला होननानै बिदि बुंदों। दा बेयाव दङ नट नाउ। बे नट नाउआवथ' आं क्लिक खालामा, आं बेखौ टार्न अफ खालामगोन। दा नोंथांनाव बेफोरबायदि फैदोंब्ला नोंथाङा मा खालामनांगोन, नैबे जेनेबा टार्न अफआव आं क्लिक खालामबाबो बे बिदिनो जाबाय थायो, बिनिफ्राय रिमुभ जालाङा, बे गोमोरा। ओमफ्राय दानिया जोङो मा खालामनांगोन, इउटुबाव जोङो मोनसे सेटिं खालामनांगोन। अब्ला आं इउटुब एप्लिकेशनखौ अपेन खालामनि। आं बेयाव इउटुब एप्लिकेशनखौ अपेन खालामबाय। लोगोफोर वाइटि स्टुडिय'आव जि नटिफिकेशन दंमोन बेखौ आं टार्न अफथ' खालामबाय। बाट बेयाव टार्न अफ खालामबाबो जेबो नङा, जेबो जाया। बेयो बिदिनो फैबाय थागोन, कमेन्ट्सआ बिनिफ्राय माने रिमुभ जाया। अब्ला मा खालामनांगोन, नैबे नोंथांनि लग'आव क्लिक खालामनानै नोंथांनि इउआर चेनेलाव क्लिक खालामनांगोन खनसे। ओमफ्राय इउआर चेनेलाव क्लिक खालामनानै नैबे 3 डट दंना गोजौआव, बेयाव खनसे क्लिक खालामनानै नोंथाङा सेटिंनि आइकनाव क्लिक खालामनांगोन, अपसनाव क्लिक खालामनांगोन। सेटिंनि अपसनाव क्लिक खालामनायनि उनाव गाहायाव दं नैबेयाव नटिफिकेशन्स, बेयाव क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनानै ओमफ्राय नैबे दंना एक्टिभिटि अन माइ चेनेल, बियो अन जानानै दं, बे ब्लु टिक जानानै दंब्ला बेखौ अफ खालामनांगोन। एक्टिभिटि अन माइ चेनेल बेखौ अफ खालामनांगोन, बेखौ बिनिफ्राय अफ खालामनानै नोंथाङा लानांगोन। अके, अब्लानो बेखौ अफ खालामब्ला जोंना माने वाइटि स्टुडिय'आवल' नटिफिकेशना माने कमेन्ट्सआ थांगोन आरो इउटुबावबो फैगोन। बाट इउटुबनि कमेन्ट्सआ माने माबायाव वाइटि स्टुडिय'आव एड जाहैया। माने सेम कमेन्टआनो फैगोन, बाट नोंथाङा बे वाइटि स्टुडिय'आवनो नोंथाङा रिप्लाइ खालामनो हागोन आरो गोसोबायदि खालामनो हागोन आरोखि। इउटुबावबो फैगोन, नोंथाङा इउटुबनिफ्रायबो नोंथाङा रिप्लाइ खालामनो हायो। नाथाय मोननै जायगायाव नटिफिकेशना फैला आरोखि। जेनेबा हमनानै ला वाइटि स्टुडिय'आव कमेन्ट्स फैदोंबा वाइटि स्टुडिय'आव रिड खालामखांनायनि उनाव बे कमेन्ट्सआ गोमोरनांगौमोन, बाट गोमोराखै। खिन्थु बे अन जानानै दं नालाय
इउटुब एप्लिकेसनाबो थिग बिनि थाखायनो जोङो मा खालामनांगौ बेखौ बेयाव फैनानै एक्टिभिटि अन माइ चेनेलाव अफ खालामनानै लानांगोन। अके, दिनैनि भिडिअ बेखिनियावनो नोंथांमोनाव जुदि बेफोर नटिफिकेसन फैदोंबा जेबो नङा, बेयाव इउटुबाव फैनानै बेफोरबायदि खालामनानै लाबानो जाबाय। अके, अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। टाटा बाय बाय एन्ड टेक केयार।